खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बीजेपीनिसिम हाग्रामानि सर्त यूपीपीएल को एनडीए निफ्राय बाहेर खालामोब्लासो बीपीएफ आ एनडीए आव हाबगोन। धेमाजियाव ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुं हमजादों। जुबिन गार्गनि मोन्नैबो पस्टमर्टम रिपर्टखौ गारिमा साइकिया गार्गनो गथायबाय। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशनआ आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव थाबैनो एसआईआर जागायनो गिबि मन्थ्रिखौ खावलायदों। जुबिननि अबथिरा रुंसारि जानायनि सायाव नायबिजिरनो जुडिशियेल कमिसन दागोन। बाक्सानि सालबारियाव खुंगा 92थि स्त्री स्त्री बिमा माइनाव फुजा फोरबो फालिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 5 अक्ट'बर खालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन हाग्रामा महिलारिया। लोगोसे गोदानै सायख'जानाय इएमफोराबो समायखिरा लागोन। हाग्रामा महिलारिया समायखिरा लानायनि सिगां बिजेपिनो गोरोबथा खालामनायनि गेदेर सर्त होदों। हाग्रामा महिलारिनि बे सर्तआनो जादों बिजेपिआ एनडीएनिफ्राय यूपीपीएल दोलोखौ बाहेर खालामाब्ला एबा होखाराब्ला बीपीएफआ एनडीएआव हाबनाय नङा आरो गोरोबथा खालामनाय नङा। शुक्रबारखालि बीपीएफनि खान्थि थि खालामग्रा कमिटिनि मेल खुंनायनि उनाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ फोसावदों आरो यूपीपीएलखौ एनडीएनिफ्राय होखारनो सर्त होदों। मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारखालि बेलासि 3:30 रिंगायाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बीपीएफनि खान्थि थि खालामग्रा कमिटिनि मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलाव बीपीएफआ माखासे गोनां थांखिफोर लायो। बेफोरनि गेजेराव यूपीपीएलखौ एनडीएनिफ्राय बाहेर खालामनो बीजेपीखौ नारसिननाय आरो यूपीपीएलखौ एनडीएनिफ्राय बाहेर खालामब्लासो बीपीएफआ एनडीएआव सामिल जानाय। मख'नो गोनांदि यूपीपीएलखौ एनडीएनिफ्राय बाहेर खालामब्लानो गासैबो खेलाया जोबगोन। अब्लासो बीपीएफआ एनडीएनि बाहागोआरि जागोन, नङाब्ला बीपीएफआ हारसिङै बाहेर खामानि मावगोन। गिबियाव गोरोबथाखौ रोखा खालामनांगौ, बेनि उनावसो सोरखार दानायनि बाथ्रा फैगोन होननानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेलाव रोखायै बुंदों। बबेखानि बिसायख'थि इस्ताहाराव फोसावनाय समायखिराफोरखौ माबोरै सुफुंनो हागोन बेनि सायावबो पलिसि बानायग्रा कमिटिया सावरायो आरो सोरखार दानायनि उनाव रादाय होनायफोरखौ मावफुंनो हागोन ना हाया बेनि सायाव सन्देह थानायखौ फोरमायो। रादाय होनायफोरखौ मावफुंनो थाखाय बीजेपीनि मददनि गोनां जागोन आरो बीजेपीआ मदद होगोनखौ मिजिंथियो होननानैबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। धेमाजि जिल्लानि एसएसपि अनिल मरानि दैदेननायाव सिग्रोमनानै पुलिसआ गोबांथार बिबांनि निसागोनां मुवाखौ जब्द खालामनो हायो। शुक्रबारखालि मोनाबिलियाव तुलसीबारि लामानि 2 नं फरारि सकनि सुरेश नगरनि लामाजों ड्राग्स कनसाइनमेन्ट स्मागलार खालामनानै लांनाय समावनो पुलिसआ गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ हमनो हायो। बेजों लोगोसे ड्राग्स थगायग्रा सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ 40 बोसोरनि जान पारेख आरो 29 बोसोरनि असीम गगৈ होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर सानै ड्राग्स फालांगिरिनिफ्राय पुलिसआ 190 ग्राम ब्राउन सुगार, 5 कन्टेनार, गांसे बेग आरो गंसे मबाइल फनखौ जब्द खालामनो हादों। बबेखानि जान पारेख मुंनि सुबुङा सिगाङावनो ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय केसआव गोबां खेब पुलिसजों हमजादोंमोन आरो जोबथा सेलाराव थाहैदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय जान पारेखआ ड्राग्सजों लोगोसे गोबां खेब हमजानायनि उनावबो गले गले ड्राग्सनि फालांगि खालामनो माबोरै खाबु मोनदों होननानै जायगानि रायजोफोरनि गेजेराव सोंथि सिखांदों। गरिमा साइकिया गार्गनो जुबिन गार्गनि पस्टमर्टेम आनजाद खालामनायनि रिपर्टखौ गथायबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जुबिन गार्गखौ नैथि खेबनि थाखाय पस्टमर्टेम आनजाद खालामनायनि रिपर्टखौ गरिमा साइकिया गार्गनो गथायबाय। जुबिन गार्गनि रुंसारि जानाय केसनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय दानानै होजानाय एसआइटिनि दैदेनगिरि मरमी दासआ जुबिननि नैथि पस्टमर्टेम रिपर्टखौ गथायदों। बेनि सिगां 2 अक्ट'बर खालि गरिमा साइकिया गार्गआ सिंगापुराव खालामनाय जुबिननि पस्टमर्टेम रिपर्टखौ मोननो हादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला जुबिन गार्गनि मोन्नैबो पस्टमर्टेम रिपर्टखौ मोननो हाबाय जुबिननि बिसि गरिमा साइकिया गार्गआ। मख'नो गोनांदि सिंगापुराव लैथोनि दैयाव गबनानै अबथिरा जिउ गोमानाय जुबिन गार्गनि सह'खौ सिंगापुरावनो पस्टमर्टेम खालामनाय जादोंमोन। नाथाय जुबिननि अनसायगिरि आरो रायजोफोरनि दाबिखौ मान होनानै आरो बिसि गरिमा साइकिया गार्गनि गनायथि होनायनि उनाव जुबिन गार्गनि सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फिन पस्टमर्टेम आनजाद खालामनाय जादोंमोन। रिपर्ट बादिब्ला जुबिन गार्गनि पस्टमर्टेम रिपर्टखौ रायजोफोरनि गेजेराव फोसावगोन ना फोसावा बेखौ गरिमा साइकिया गार्गआ थांखि लागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसाम सुंद' UTA आसामाव स्पेसियेल UTA रिभिउ SIR मावफुंनो लानायखौ बरायदों। मख'नो गोनांदि आसामाव आयेन बेरेखा भटारफोरखौ सिनायथिनो थाखाय आसामनि स्टेट इलेक्शन कमिसन SIR नायबिजिरनो फोसावदों। बबेखानि हादरसा बिसायख'थिनि आय'गआ आसामाव SIR बाहायनानै गेबें भटारफोरनि फारिलाइखौ थि खालामगोन आरो बे खान्थिखौ आसामनि गासै ट्राइबेल बेल्ट
एन ब्लकफोराव मावफुंनांगौ जेराव लाख लाख आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरा भट होबोगासिनो दं होननानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारिया बुंदों। आसामनि गासै 42 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव लाख लाख बिगा हायाव रैखाथि होजानाय नङि हारिनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै दखल खालामगासिनो दं। बेनिखायनो 1949 मायथाइनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव थाबैनो एसआइआर जागायनांगौ आरो आयेन बेरेखा भटारफोरनि भट होनायनि मोन्थाइखौ खोमानांगौ। बेजों लोगोसे आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरनि हेंथायै राहा लानांगौ होननानै मार्कुस बसुमतारिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय जुडिसियेल कमिसन दानाय जागोन। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि जुबिन गार्गनि केसखौ नायबिजिरनो थाखाय दानाय जुडिसियेल कमिसनखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि सौमित्र साइकियाया दैदेनगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै फोसावदों। बेजों लोगोसे जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायनि सोमोन्दै सोरहाबाफोर माबाफोर खौरां दंब्ला ससियेल मिडियाफोरावल' फोसावालासे सिगांबोना आय'गनो गथायनांगौ होननानैबो गिबि मन्त्रिया बयखौबो खावलायदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जिउ खहा जानायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथायखौ बिथा खालामनानै सिआइडिया दासिम 4 सुबुंखौ हमबाय। बै 4 सुबुङा जादों जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्मा, नर्थ इस्ट फेस्टिभेलनि अर्गेनाइजार श्यामकानु महन्त, शेखर ज्योति गस्वामी आरो अमृतप्रभा महन्त। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा थावनियाव थानाय सालबारि बिमा माइनाव फुजासालियाव फैगौ 6 अक्ट'बरनिफ्राय 11 अक्ट'बर खालारसिम सानद'नि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाम-थिम खालामनाय जादों। सानद'नि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय श्री बिमा माइनाव फुजा फोरबो फालिथायनि 6 अक्ट'बरनि सेथि साननि हाबाफारियाव फारियै गाहाय लांगोना बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय, रुंसारिफोरनि बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, मन्दिरनि हाबलां बेखेवनाय, जौस्रांसालि बेखेवनाय, मावसों बादा बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, सावस्रि बादा बेखेवनाय, सालबारि सानसोरां आर'ज हानजा आरो फाख्रिगुरिनि गामिनि नमथि हानजानि नाम कीर्तन, फुजानि गोथार दै लाबोनाय, आलारि फोजोंनायजों देवानि फुजा बावनाय आरो हम यज्ञ, बावथाय मुवा बावनाय, जोबथानायाव रुंसारि बिपिन चन्द्र बर' गोसोखां हारिमुवारि हारसिं मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय। 7 अक्ट'बर नैथि सानखालि फारियै फुजा बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय, बरायनाय हाबाफारि मोनाबिलियाव नायजाब दिन्थिफुंनाय दिन्थिफुंगोन मेथाघाटनि फावखुंग्रि नायजाब आफादा। 8 अक्ट'बर थामथि सानखालि फुंबिलियाव फुजा बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय, मोनाबिलियाव नायजाब दिन्थिफुंनाय दिन्थिफुंगोन सुरुपेटानि हिराक नाट्य दल। 9 अक्ट'बर ब्रैथि सानखालि फुंबिलियाव फुजा बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय, नायजाब दिन्थिफुंनाय दिन्थिफुंगोन बरमानि सना माइनाव नायजाब आफादा। 10 अक्ट'बर बाथि सानखालि फुजा बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय, भलानाथ बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय मोनाबिलियाव आनन्द बाजारनि एमेचार थियेटार। 11 अक्ट'बर द'थि सानखालि फुंनि हाबाफारियाव फुजा बावनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय, थुलिया दिन्थिफुंनाय, मोसानाय दिन्थिफुंनाय, बेलासिनि 6 रिंगासो समाव गेवलां मेल आरो बान्था राननाय। गाहाय आलासि महरै बाहागो लागोन 2 नं सालबारि बियाबनि एमसिएलए दिगन्त गयारीजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर बाहागो लागोन। बेनि उनाव बान्था राननाय फोरबो, आफादगिरिनि बिबुंथि आरो साबायखर बावनाय, सुबुं देंखोगिरि जुबिन गार्गनि गोसोखां हारिमु मोनाबिलि बेखेवगिरि महरै बाहागो लागोन जुनिया लिरगिरि आरो मेथाइ लिरगिरि एआइआर निनगोमा स्वर्गयारी। हारिमु मोनाबिलियाव रंगिना संगिना खालामनो थाखाय बाहागो लागोन फुकन बर' आरो पम्पी बर', नजरुल इस्लाम लोगोसे जायगानि गोबां रिंगु दामसाफोर। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।